हेलौ रायजो राजा नोंथांमोनखौ बयखौबो आंनि इउटिउब चेनेलाव बरायहरनाय थाबाय। नै दिनै जोङो नैबे गामिनि मन्दिर आरोखि गामिनि बलबमाथ' समबारावनोसै बारा गोबाव गैला दा समबारावनो दा बेनिखायनो जों बेखौहाय एसे नैबे बिफांफोरखौ दालाय दानस्रिजोबनो नागिरदों आरोखि साफा खालामजोबगोन जों दिनै एसे। नोंथांमोना ब्लगखौ जोबजासिम नायजोबबानो जाबाय भिडिअखौ। जों मा मा मावदों मा मा मावाखै नायनानै लाइक खालामदो। नोंथांमोना साबस्क्राइब खालामनो दाबावदार। नैबे जाहैबाय देवल जाग्रा दुब्लि आरोखि नैबे देवल मेला जायो बेहाय बे माइ गायनायावहाय। दा बे बिफां दालायनै एसे दानस्रिनांगौ साफा खालामनांगौ। नायनानै लाइक खालामदो। नोंथांमोना साबस्क्राइब खालामनो दाबावदार। नैबे जाहैबाय देवल जाग्रा दुब्लि आरोखि नैबे देवल मेला जायो बेहाय बे माइ गायनायावहाय। दा बे बिफां दालायनै एसे दानस्रिनांगौ साफा खालामनांगौ। बारा गोबाव गैला दा समबारनिफ्रायनो बलबम आरोखि। बेनिखायनो एसे जा हायो साफा खालामनोसै फुजारिजों ज' साब्रैल' दं आरोखि जों साब्रै।
A few moments later. Good. Hat bisa. Gile. Dia langsung maule bara kurang mau nggak. Ini siapa ini? Siapa gongnya lu rabai? Dia langsung. Kabarnya sada. Ini ngaci kan nego lagu ini ngaci kan ya. Gamsa moजाङै hole खानाया नङा बोला थाङो बे ए उदे था कुबुरटा दे उन्दुलायदो एसे रेस्टला दा इंगारसै गोजौनो रेस्टला Indas nih. ए आफा महादेबा नोंसोरखौ माबागोनलै अनगोनलै खस्थ' मावदों ना नोंसोर बिनि फला मोनगोनब्रा आफायाखै नुवा जायो नामा आफाया नुयोब्रा बेनाथ' खालि थांखु नानायल' बेना खालि थांखु नानाय खामानि गैया हिनजावसो औ आरो बे हिनजावसो बे गाम्बारिलै नायलाय गायनाया एकदम मानसि गायनाय बायदिखौनो मानसि गायाखैलै बेखौ बेले धर्मस्थ बे बाबानि खाथियाव दङ थगाया एकदम बोरमा खिनायजोंनो बे एकदम लारि जादों बारा गैया मोनब्रै दङ बिफाङा मोनसेया जावजासो जागोन ना जायाथाय जावजा बे जावजा बे फिसाखौ दानसै ना गिदिरखौ दानसै बेखौ सिन्था खालामदों गिदिराथ' एसे गब्लंबावबायसो माबा एम्फौ अरबाय एम्फौ हाबगोन ना माथो गब्लं नुबाय बे मोननैया बे गिदिरखौ दोन बे जावजाब्रा एसे रेस्ट लाथ'बाय दसे एसे रेस्ट लाबाय आरोखि दानखांबाय
दे दहाय बिराद थान्दामोन दा बिराद गरम जाबाय सानाबो हाबबायानो 6टा जाबाय टाइमा सानबा ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै गाबोन गोदान ब्लग फैफिनगोन आरोखि बलबम समावहाय बेनि साजायनाय डेक'रेसनफोरखौ गासिबो नुजोबगोन भिडिअखौ बेयावनो फोजोबथ'नोसै आरोखि रायजो राजा नोंथांमोन दे गोजोनथोंसै।